नङाब्रा आंनो गारि बारि फैसा नांगौलै नोमा नोमफा गारिखौ बिदि बिलाबायब्लानो जायो हा न'आवनो गारि दंखायो माथो बे गारिजों जायो नामाब्रा लासिंसिंनो नों बोरै मानसि सालायग्राखौ आं सालायबाय थानांगौ नामा सानैबो गाखोजाया साथामबो गाखोजाया लासिंसिं बेबो गाखोजायोलै बाबा बेबो जायो हा बेखौथ' नोंनि थाखायल'सो बायदों हा बेयाव सासे गाखोआबा बोरै 10 जन गाहाम गाखोनांगौ आहा मान सनमान गैया नामाब्रा मेला आंना लोगोफ्रा गासिबो मालाय बिमा बिफानिफ्राय मोजां मोजां गारि मोनजोब्बाय जायोलै बाबा जायो नों बेखौनो सालायथ' आं बुजाले जेबो खिन्थु आंनो गाबोन फैसा नांगौ हाब माब्रै इसिबां अख्रा एमब्रालै आंनो साखा खब्रैखौसो नांगौ आं बे खब्रैनि साखाखौ सालायबाय थाया नोंफाखौ फानदो खब्रै बायनोब्ला नोंखौ फाननाय खोथा नङाब्रा नोंनि सम्पथियाबो आबौ होलांनायसोलै नोंनि नङा दे आं माबा मोनसे खालामगोन दे आं माबा मोनसे खालामगोन गाबोन नांगौ आंनो ओइ बिमा नुबाय साला जथ' बिमा खालामदों साला बेखौ फिसानिल' माथो हिनजाव सुरिफोर बायदि ओंखारख'नो हायि मानसिफ्रासोलाय गोदाव सोरावनो थांगासिनो दं र' आच्छा माथो जाखोब्रा दा अमा बेदरखौ मोननाय नङालै सानजौबा सानजौनायखौ नुवाखै थांसोना जादों ओंख्रिफैदो माथो ए सिन्देल दं सिन्देल देलै माबार खेंख्रा बे खिनायखौ नेबाय थानो बारा माबाखै र' थांगौना माने इसिबां हाखौ दाब्बा जानायावबो लोंनायावबो साला असुद्ध बिसा जा जेबो सालाफोरनो माथो साखा खब्रैसोब्रा खावना लाबोखो ना सोरनिबा भारासो लाबोखो थाखा फैसा थानानै गारिखौ खावो बुरबक वा बिराद सासेना हामसिन जालांबायलै मानसिया बियो माथो फाथा नोंसिनि थाखाय जेबो खामानियावहाय आङो बेबायदिनो लेट जाबाय थायोलै मा जालायखो बिदिलाय मोनांगौ नांनो बिदि गारिखौ इसिखा बाइसखा नाजानाय गारि गाबोन खाब माथो फेक्ट्रि डाइलग होबाय थाग्रा थाब नारदो दे बांद्राय सालुलै नोङो दासो मोनदों मा सालु बिदिनो साला हाराव हाथाव साला आं मिथिया मस्त साइड पर बेबायदि मोनो आं लारालाय मानसि लाबो जाबाय दाना सिख्लाफोरखौ सफै माथो मा जाबावनांगौ आंलाय थैबाय दाथ' हाब्रुजा जाजोब्बाय मादाव नामा बान्दों बेयाव मानसि सासे नेदों जोङो लोगो फैबावनांगौ दं माने थांगोन आरोखि जों बेरायनो जोंबो बाजाराव थांनो नागिरदों दे हेंख्रा नारफिनदोलै थांजोब्बाय नारफिनदो दे नारबावनो नोंनि थाखायनो आङो बेसेबां खस्थ' खालामना थांनो गोनां जादों एसे मोजां सिख्लाफोर बालें थांदों साला बेसेबां लस जादों आंहा साला आंनिबो दाय गैयाब्रा बाहाय मा नोंनि दाय गैयालाय लामायासो गाज्रिना लामासो गाज्रि बियो आरो नारबावनो थिनहरनि बियो नारनो नारबावनो